हिको तिनी सिनरन लेबु खाक माने थाइ मासे कमला हाके थायो बुकुर जाजात सकनाय थगै दंना हादिको अमनो ताबु रावै आसार सनामनाय अमो गोखै जातिया दो अमो ओ लेबु पातला पातला बाजाराव फानमाने आ किटिं किटिं आबुन जातिया अमो बुकुर हंगाय इलासिनि हायङै दङ हाके बुकुर नबो चाइनाय के हंगाय गतैङै दङ बो हाय लेबु नङ इंटर दं साबादि आनरखे ओ इलासि लेबु हनि काय माने से अमो हाय किटिं किटिं मानसिउ सिनर थाइ माने को नाथाना थे ताबुक अबना आसार सनाम पुरा इको हायङ दं कमला हायङ दं बाय इको नायथ बुकुर बरजा इको मोहाय 이거 무슨 말투 동가